लोगोफोर भिडिअखौ लाबोनायनि सिगां आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन। खोथाया जाहैबाय माने टिल्लुखौ गोबाङानो सोलायनो होयो आरोना, सेंग्रा देरबायबो नालाय। ओमफ्राय आङो सोलायाखैमोन आरोना, मानो होनबा केरेक्टारफोराबो खमथार नालाय, बेनिखायनो सोलायाखैमोन आङो। नाथाय आङो दा सोलायनो सानबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोनाबो गोबाङानो टिल्लुखौ सोलायदो आब' बिदि होनना बुंबाय थायो नालाय, बेनिखायनो आंबो सोलायनो सानबाय आरो। ओमफ्राय दा आङो नोंथांमोननियाव बे बाथ्राखौनो सोंनो फैदों आरोना, आं टिल्लुखौ सोलायमारनांगौ ना सोलायमारनाङा? ओमफ्राय नै लोगोफोर, जुदि आं टिल्लुखौ सोलायनाय जायोबा नै बेखौ लानाय जागोन आरोना। आं गुबुन केरेक्टार लानो सानदोंमोन आरोना, नाथाय मिलायनानै थाङा, उन्दै उन्दै नुजोबो। दाथ' टिल्लुआ सेंग्राबो देरबाय नालाय, बेनिखायनो आं बेखौनो लानो सानदों आरोना, लावगागानो। ओमफ्राय टिल्लुखौ लाबाथाय एसे प्रब्लेमबो जायो आरोना, मानो होनबा सानफ्रोमबो गस्ला लंपेन्ट गानहोबाय थानांगौ। दा गस्ला लंपेन्ट गानहोआबा मानसिखौनो फिसा थाम्फै रखमसो नुयो। ओमफ्राय आरो जोंफोर गस्ला लंपेन्ट गानहोबाथाय आखाइबो आथिंबो सेमावनो हाया। मालाबाफोर बिदिनो नांज्लायनाय जाबाबो माने बुनोबो हानाय नङा आरो नारख्लायनोबो हानाय नङा। बेनिखायनो आङो बेखौ लानो सानदों आरोना। ओमफ्राय लोगोफोर, आं दा टिल्लुखौ सोलायनांगौ ना नाङा नोंथांमोना बयबो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। होनबा आंलाय माथो दिनैनिफ्राय नुजानाय नंला? नुजागोन दे, नोंखौ मालाबा बेलेग केरेक्टाराव होलायनोसै। दा आरो नोंखौ लाबाय थाबाबो जाया, उन्दै नुयो, गस्ला लंपेन्ट गानहोबाबो आथिं आखाइ सोमावनो हाया। बेनिखायनो सोलायनो सानदों आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोनाबो बुंबाय नालाय सोलाय होननानै। थेवब्लाबो नोंथांमोना जुदि बांसिनानो सोलायनाङा होनो, अब्लानिया आं सोलाया आरोना। दे होमबा लोगोफोर, टिल्लुखौ सोलायनांगौ ना नाङा कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर, दानिया भिडिअखौ नायलांदो। चुनटुलु, थांदो, नोंखौ दिनैनिफ्राय नुला। औ नंमारगौ, बे चुनटुलुखौ जोबोद गोसोखांगोन जोंफोरो। मानो होनबा जोबोद गोमोनथारमोन नालाय जोंफोरजों। दा नोंखौ नुनासो जोंफोरजों थानो सुखुवा सुखुवा जाबाय थादो बियो। बे गल्लायाबो गोमोन जागोन दे नोंसोरजों। बे गल्लायाथ' बांद्रायसो गोमोन जासिनबावगोन नोंसोरखौ, मानो होनबा उन्दैनिफ्रायनो मोनगोन नालाय। औ आनै, बे गोदान अमा फिसाया बांद्रायसो गोमोन जागोन नोंसोरजों साननैसो बावबा। फिसा नालाय, फिसानिफ्राय मोनबाथाय बांद्राय गोमोन जायो। औ नंगौ र' नंनायालाय। थेवब्लाबो दा गल्लाया गिदों। गोदान नालाय नानि, दा साननैसोनि उनावनो नोंजों जोबोद गोमोन जागोनथ', नोंजों लोगो जागोनथ'। जागोन ना जायाबा? जागोनलै जायदो, मानो जाया जानो। नों बांद्रायसो मोजां मोनगोन बेजों गेलेनानै, फिसा नालाय। बेथ' टुनटुलुआ बेसेबा गिदिर बिमासो, आरो नोङो गल्लाखौ बामनोबो हागोन। फिसाथार नालाय। बामजागोन ना बियो? औ बामजागोन थर', नाथाय दिनै बामजाया, गाबोनबो बामजानाय नङा। खमसे खम सानब्रै सानबानि उनाव बामजागोन। दे होनबा नै थांसै जोंफोरो, जायदुम थाथ' दे। औ दे। चुनटुलु, थांदो दे, मोजाङै थाहैबानो जाबाय। नोंखौ आङो आइजों खबर लानो थांगोन दे, नायनो थांगोन। गायदे आब', चुनटुलुखौ जोंफोरो नायनो थांनो हागोन ना नोंसानियाव मालाबाफोर? औ हागोन थर', थांबानो जाबाय सम सम दे। जागोन दे, ओमफ्राय नोंसोरबो गल्लाखौ नायनो फैबाय थाबानो जाबाय सम सम। औ दे होमबा थाथ' दे। औ दे। चुनटुलु, थांदो दे। चुनटुलु, नोंखौबो आरो माला नुबावो? चुनटुलु, नोङो आंजों इमान लोगोमोन, नाथाय नोङो नोंनि मालिकखौ नुनाय लोगो लोगोनो आंखौ बावबाय। थां, नोंनि अमा फिसाखौ नायहैदो। थां, खुराय थां, मोदोमाव बिलिरना थां, अब्लासो नोंजों लोगो जागोन बियो थाबनो। थांनि र'। बे आब'नि आखायाव फैसाखौ दोनबाथाय खरसा खालामजोबगोनलै बियो। बेनि आखायाव फैसा दोननो हालालै। ओहो, एबारनिफ्राय आंनो लामानांसिगोन। खजानाखौबो बिनि आलमारियावसो दोनदोंना, आंनि आलमारियाव दोननांसिगोन। दा दिनै गायदे आब'जों अमा बायफानो थांदों। बेथ' गायदे आब'नो फैसाखौ होथारगोनलै। गायदे आब'आलाय एसेबां अबाव फैसा मोननो, 4,000 5,000। टिल्लु, गैला, फैसासो बियो, फैसा, बिफांनि बिलाइ नङा। बेफोरबायदि रानबाय थाबाथाय नोङो भिखारि जालांगोन। उनाव मा जागोन नोंहा? आंहा इयुनाव मा जागोन बेफोरबायदिबालाय? आंहा हिनजाव फिसिनायनि बाथ्रा दङ, गथ' फिसिनायनि बाथ्रा दङ।
हाल मानसिनो लाबोखानोसै आं सना लैथोस्रिखौबो र' खजानाखौ आं दिनै लाबोना दोनफैनोसै बे बिबारि आब'नि आखायाव थाबाथाय बियो खजानाखौ फानै फानै फैसाफोरखौ बेलेगफोरनोसो रानबाय थागोन जायनिया फैसा गैया होनो बेनोनो होगोन बियो रानै रानै होजोबगोन बे संसारावना एसेबां दयालु जानाबो लाब गैयालै आब' जोंफोरखौलाय सिगां सोर नायोमोन सोर अनोमोन खस्थ' खालामना जायोमोन इसोरनि अननायाव मोदायफोरनि अननायाव बे खजानायाबा अबेनिफ्रायबा फैदों गोजावनानै दैयाव बेखौ मोननायनिफ्रायसो जोंहा जेबो आंखाल गैला नङाबा दा थैनांसिगौमोन आरो दा बियो जाय दंनो फैसा होबोआ थागोन 500सो होबोगोन खोना खजानाखौ दाखालायो 1 लाखनि फानना फैदों दा बिनि आखायाव फैसा दङना बिराद गरम आरो जायनोनो मोनैनो रानना होगोन बिदिबा जानाय नंलालै आंजों बेफोर सोलिला एबारनिफ्राय सोलिला आरोथ' मोस्रोम आब'आबो प्रेगनेन्ट बेयावबोथ' सुइजारिं खालामबाथाय हरगोन खोनालै बेनो बिया हौवा दङ बिहाव दङ बिखुनजो दङ बिनोलाय मानो हरनांगौ जाखो हाबायानो जालांबाय गैला बे खजानानि मोन्थाय गैला बिहा आरोथ' नोंखौ हाबा हरबा बे खजानाया नोंनिबो मोन्थाय जानाय नंला आंनिसो हारसिं जासिगोन आंनि हारसिं माने आंनि आरो आंनि हिनजाव सनानि मानो होनबा बे खजानायाथ' जोंहानावसो गोजाव फैदों बेनिखायनो जोंहानि आंनि हाबा हरबाथ' नोंसोरा जेबो मोन्थाय गैखाला बे न'आव र' खजानाखौ लायनोसै आं साबिखौथ' अबाव दोनदों मिन्थिखागौ र' आंनि आलमारियाव सोना दोनसै आं बे बिबारि आब'नि आलमारियाव दोनबाथाय बियो दिहुन फानै मानसिफोरनो फैसा रानना होजोबगोन धंस' खालामगोन आंखौ आयौ आंनि खजाना आंनि जिउ नोङो दिनैनिफ्राय बिबारि आब'नि नंला आंनिसो जाबाय आरो बिबारि आब'खौथ' मागोफोरावनो हरनोसै नोंथ' आंजोंसो थानांसिगोनलै खजाना नोङो आंनिसो इसोर भगबाना आंनि थाखायनो मिलायना होदों आंनि भाग्यआव बे खजानाखौबा मोननायाव सोर सासेया मोनदोंमोन मोस्रोम आब'सो मोनखो ना बिबारि आब'सो मोनखो बावलाय लांबायलै आं जिखिजाया आंनि थाखायसो मोनहोदों आरो बेखौ माने आंनि हिनजावनि भाग्यआव आंनि गथ'फोरनि भाग्यआव माने आंनि फेमिलिनि भाग्यआव मोनदों आरो बेखौ बेसेरा जेमानबाबो आब'मोननिया भाग्य गैया हाबा जालांबाथाय बे खजानानि भाग्यखौ मोनला जोंनिसो जासिगोन टिल्लुनि लैथोस्रिनि आरो आंनि फिसाफोरनि दानिया आंनि गद्रेजाव दोनहैनोसै नाथाय दाखालि खजाना फाननाय 1 लाखखौ अबाव दोनदोंथाय आब'आ नागिरना मोनासै आं बेखौबो मोनबाथाय आं लांना दोनहैगौमोन नङाबा बियो खरसासो खालामजोबगोन ना नाथाय मोनासैलै बे आब'आना मायबा बुस्थु एरसोना दोनखुमाबा मोना फुलावबो मोना सिखावफोराबो नागिरना मोननाय नङालै आब'आ बुस्थु दोननायफोरखौ जिखिजाया बे खजानाखिनिखौ आङो आंनि आलमारियाव दोनहैनोसै गैला आं आब'आ बिबाबो होला बेसेबा बोसोर गावसोरनि मथे सोलिबाय एबारो आंनि मथे सोलिसिगोन मानो होनबा आं देरबाय सिगांनि टिल्लुआ नंला आङो गथ' गोरलै टिल्लुआ नंला टिल्लुआ सोलायबायलै मानसिया एखे थाबाय थायालै बुहुद सोलायलाङो उनाव मालाय टुनटुलु बा न'खौ नुगोनखाय बिराद इन्टारेस्ट ना मालाय बिराद फुरथि माथो गाबलायाखैबो गारियाव गाखोनो मोननाबो औ मोजां मोनमारदों खोना न'खौ नुगोन ना ओइ टुनटुलु नोङो दाउखि फारानिफ्राय खिलामा फारासिम बोरै मोनफैमारनायमोनलै इमान गोजान लामा बोरै सफैमारनाय मा अमाजोंनो मानसि रखम रायज्लायदोंलै हालालै आं दे बोरै मोनफैमारनाय सोर पापिया हगार हरनायमोन नोंखौ खिन्था खेबसेल' खिन्था बिसोरखौनो गारा आं बे सासे मानसियालाय खर'नि दारा जनायसो ना मायोलै मा अमाजोंनो मानसि रखम रायज्लायमारोलै आरो मा अमायाबो बुजिमोन ना मायो माथो गाबलायोबो सम आब'मोना अबाव ओंखारगोन गजासगाव ओंखारगोन ना औ फंबायखौ माबा सिनाय हानाय मोनदों आं माथोखौ आंखौ सिनाय हायाखै नोङो आब' नाथाय आं नोंखौ सिनायदो आं थास' मोखाङालाय माथो जाखो नेरसोनमोन गामिनि थास' मोखां आयु होमबालाय मानोथ' माथो होआखैमोन नोंबो होआखै नालाय आब' बिनिखायनो आंबो होआखै नङा आं मानसिखौनो नायस्लाबाखै आरो नों दहाय मास्क लादोंमोन ना औ माथो थांथारा थांनांगौ सम बिनानाव लानि न'आवनो थाङा सोरबा औलै थास' मोखां थांनांगौ थर'
माथो बिबारि आब'आ थांथारा आयु रखर माथो आंनि नामखौबो गोसोआव थालायदोलै खेबसे बुंनायावनो औ बिबारि आब' नोंसानिसिम थांला नामा आं डाइरेक्ट न'आव थांखानोसै दे नाङा जोंनाव थानांगोन नोङो सानसे दे थुनथुलाबा थागोन ना थाया गाबबायसो थागोन ना माइबा थाबा दे मानो गाबनो गाबोन फुङावनो थांनो हागोन दे थादो आरो गाबोन फुङावनो थांदो ओमफ्राय मा अमाया नोंसानिमोन नामा गायदे औलै थास' मोखां मा बुंबावनो एसेबां गोजाननिफ्राय एसेबां बोरै मोनफैखो बिलाय बे अमायानो मानसिबाबो बेलेग दाउखि फारानिफ्राय खिलामा फारासिम बेसेबा गोजान जाखायो बोरैदि मोनफैखो नंमारगौ खोथाया होमबा आब'मोनखौ बबेसिम दोनैमारनांगौ जोंहानिसिम दोनैदो बे गायदे आगैखौ दिनै हगार हरला दे न'आव दिनैखिनिखौ थाथोसै अब्लालाय होमबा गाबोन फुङावनो थांनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जायबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय भिडिअखौ आं दिनै बारा गोलाव खालामबाय थानो हाला मानो होनबा आंनि खर'आ एसे बोरैबा मोनगासिनो औ लोगोफोर दिनै आं भिडिअखौ बानायानो सानदोंमोन नाथाय नोंथांमोना नेबाय थायोना नायनो होननानै बेनिखायनो गुसुङैबाबो हगारबाय आरोना गरमनि थाखायनो आं खर'खौ एसे बोरैबा मोनदों आरोना लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना थेंक इउ